उदालगुरि जिल्ला हरिसिंगा ब्लक कमिटि बिपिएफनि बानजायनायाव बिपिएफ दोलोखौ गोख्रों खालामनो मोनसे आफाद एबा कमिटिखौ हरिसिंगायाव दाफुंबाय। खौरांनि गेजेरजों मिथिहोनाय बायदिब्ला सेन्ट्रेल इयुथ कमिटि बिपिएफनि बिथोन बायदियै बे हाबाफारिखौ लानाय जायो। हाबाफारिनि गेजेरजों रिन्जय बर' आरो त्रिदिपआ मा फोरमायखो नायनि। दिनै जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि डाइरेक्सन मथै हरिसिंगा प्राइमारि इयुथ बिपिएफनि मोनसे गोदान आफाद दाफुंनाय जायो आरो जोंनि सेन्ट्रेल बिपिएफआ माखासे डिसिसन लादों जे जोङो प्राइमारि लेभेलसिम जोंनि डिस्ट्रिक्ट ब्लक आरो प्राइमारि लेभेलसिम जोंनि लाइमोन आफादखौ जोङो 100 सुबुंखौ लानानै 100 नाम्बार्सखौ लानानै जोङो मोजां रोखोमै दाफुंनो थाखाय सेन्ट्रेल कमिटि इयुथ बिपिएफनिफ्राय मोनसे बिथोन हरनाय जादों आरो बे बिथोन मथैनो जोङो उदालगुरि जिल्लानि सिङावल' नङा जोंनि पिटिसिनि सिङाव थानाय जेसेबांखिनि प्राइमारि कमिटि दङ जोङो मोनफ्रोमबो लेभेलाव जोंनि लाइमोन हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो 100 सुबुं लानानै बेबायदि मोनसे आफाद दाफुंनाय जादों आरो दिनै हरिसिंगा प्राइमारि इयुथ बिपिएफनि बानजायनायाव जोङो मोनसे हाबाफारि आबुं मोनसे बडि जोङो बेबायदि दाफुंनाय जाबाय आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बे आफादा गोख्रों भाबै राजखान्थिनि खामानि मावनो हागोन आरो बिपिएफ दोलोखौ फिन माने गोख्रोंसिन खालामनानै आरोबाव माने खुंथाय गोहोआव लाबोफिननो थाखाय जोंहा माखासे सहाय जागोन जोङो बेखौ मिजिंथिदों आरो दिनै दाफुंजानाय जा बडि जोंनि हरिसिंगा इयुथ बिपिएफनि बिथांमोना गोख्रों भाबै खामानि मावनो हागोन आरो खामानि मावनो हानाय आरो खामानि मावनो थाखाय इन्टारेस्टेड जायफोर बिथांमोन दङ बिथांमोन बायदिखौनो जोङो बर'ल' नङा गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौ लानानै जेसेबांखिनि सुबुंफोर दङ बयखौबो लानानै जोङो दिनै मोनसे आबुं बेबायदि मोनसे आफाद दाफुंनाय जाबाय। फिन माने बिपिएफखौनो फैगोन आरो बिपिएफ हिसाबै 100% आशाबादि जे फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां जे बिटिसि काउन्सिलनि इलेक्सन बे इलेक्सनाव जोङो देरहासार जागोन आरो गोबां गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनिफ्रायबो जों कमेन्टफोरखौ मोनबाय थादों बर'नि माखासे गोरों इन्टेलेक्चुयेल मानसिफोरनिफ्राय जों कमेन्ट खालामबाय थादों जे बिपिएफखौ गोबां रायजो राजाफ्रा लुबैफिनदों आरो 100% जोङो बेनिखायनो खुंथाय गोहोआव फैफिननो हागोन आरो जोङो समखौ नेनानै दङ रायजो राजाफ्राबो बयबो बिपिएफनो भट होनो थाखाय थियारि जानानै दङ आरो बिपिएफनि सायावनो गोबां आसा खालामनानै दङ डेभेलपमेन्टनि थाखाय बिपिएफ नांगौ आरो रायजो राजानि जौगानायनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव जोङो समाज बेबस्थानि खामानि मावनो थाखाय दिनै बिपिएफखौ फिन बिटिसिनि रायजो राजाफ्रा बयबो लुबैफिनदों आरो बेनिखायनो जों सानदों जोङो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थियाव बिपिएफआ देरहासार जागोन आरो बाव सरकारखौ खुंफिननो मोनगोन होनना जों आसा खालामदों। 100% जोंहा बिपिएफ राजनिति हिसाबै मोनसे डिमान्ड दङमोन 2003 सनाव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट आरो बिएलटिनि गेजेराव जि मोनसे सुक्ति जादोंमोन 6 शिड्युलनि आन्दाराव आरो बे 6 शिड्युलनि आन्दाराव जिथु सुक्ति जाबाय बे सुक्ति मथे संबिधानावबो जिहेतु प्रभिजन दंखायो जे नेक्स्ट जुदि लकसभायानो हक बा एमएलए समष्टिफोरानो हक जुदि रिडिलिमिटेसन जायोब्ला बेखौ 6 शिड्युलखौ लानानै कमप्लिटलि मोनसे गोदान लकसभा समष्टि गठन खालामनाय जागोन बेबायदि संबिधानाव लिरनाय दंखायो आरो बेबायदिनो एमएलए सेगमेन्टफोरखौबो अकल बिटिसि एरिया 6 शिड्युल एरियाखौ लानानैनो कमप्लिट खालामनाय जागोन होननानै बुंदों लिरनाय दंखायो आरो बे मथे एमएलए सेगमेन्टफोरा जाबाय खिन्थु लकसभा समष्टिफोरा दासिमबो जायाखिसै आरो बेनि थाखाय जों दुखु फोरमायदों रायजो राजाफोरा जिखिनि आसा खालामदोंमोन बे जाफुङाखिसै आरो बेराफारसेथिं बिजेपिआ जिबायदि राजनिति गेलेदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बे बुंनो थाङोब्ला प्राय मुगैजाथाव बिथांमोना बिटिसि ओनसोलाव जिखिनि हायो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव गुलाय गुजाय सृष्टि खालामनानै मारै गुन्दुगुल खालामनो हागोन आरो गुन्दुगुल खालामनानै गावसोरा मारै आदाय खालामनो हागोन बेखौसो बिथांमोना नाजागासिनो दङ आरो बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बे मिडियानि जुगिदि आं रायजो राजाफोरखौ खावलायनो सानगोन जे नोंथांमोना बिजेपि बा इउपिपिएलनि प्रदर्शनाव फैनानै जाहाथे बिटिसिआव अहान्थि जिथु सृष्टि खालामनो मायदों जाहाथे बेयाव लोब्बा लाखिया बरन्स बे बिटिसि ओनसोलाव मारै हान्थिखौ लाबोनो हागोन आरो जोंनि जिथु गोमानाय पावार बेखौ बोरै लाबोनो हागोन बिनि थाखायसो नोंथांमोना जेन बयबो आवगायबोयो बेखौ आं खावलायदों आरो बेखौ लाबोफिननोब्ला एकमात्र बिपिएफनि बादै गुबुन राजनिति हान्जाफोरा बेखौ मालाबाबो लाबोफिननो हानाय नंला। बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन बिपिएफ हिसाबैथ' जों दायो स्टेन्डआव दङ आरो जों रावबो पलिटिकेल पार्टिजों एलायन्सआव फैयाखै आरो फैनायबो नङा नेक्स्ट एमपि इलेक्सनाव बिपिएफनिफ्राय हारसिङै
गसंनाय जागोन केन्डिडेट होगोन निजाबो बियाखै कुनु UPPL बा BJP दों कुनु एलायन्सआव फैया बे BJP आरो UPPL नि गेजेराव माबा मोनसे गुलाय गुजाय जादोंबा बे बिथांमोननि बाथ्रा जिहेतु जों सरकाराव गैया अपोजिशनाव दोङो बे बुस्थुखौ जों जेबो बुंनो हाया बा बुंनो थाङाखै बिथांमोननि बे बाथ्रा बायबाबो बिथांमोननि बायाबाबो बिथांमोननि खिन्थु BPFआ दायो सिद्धान्त लादों जे जों गेजेरावनो हाबसननानै जों सरकार सलाया बे सिद्धान्तआव दोङो जोङो गोदान इलेक्सन जेब्लानोखि गुहुना खालामगोन बै समाव जों इलेक्सन गेलेनानै जों मेजरिटि लानानै गोदान सरकार दानानैसो जों BTCखौ हाहन खालामगोन नङाबा जोंनियाव बदनाम फैगोन सेनानै लाबायनानै खारन जों नुदों दायो UPPLआ जिहेतु दुरबल आरो बे चान्सखौ लानानै BJPआ गुलाय गुजाय सृष्टि खालामनानै जिखिनि मोनखानाय क्षमता बेखौ लांफाफिनदों आरो बेखौ लानानैनो दिनै बे UPPLनि जिथु दुरबल स्थिति बेखौ नुनानैनो दिनै BTCनि रायजो राजाफोरा दुखु मोनदों आरो बेबायदिनो UPPLनि माखासे दैदेनगिरिफोराबो गाखानानै दिनै जोंनि पार्टियाव हाबनो थांगासिनो दङ। सोंथि खालामो सारनाव बेजों लोगोसे दिनै जों नुनो मोन्दों दिनै बोसोरथाम जानो थांबाय अब्लाबो नोंथांमोननि BPF दोलोआ बायाखै जेरै दं ओरैनो दङ सापर्ट होनाय आरो मिटिं दावथिङाव ज' बाहागो लानाय बेनि बेलायाव सारा बेसेबां सियरिटि बुंनो हायो कि नोंथांमोननि BPF सरकारा थारैनो फैमारगोन होननानै दाथ' जों बेखौनो बुंनो हायो गोग्गाहै BPFआ आगोलाव जाबायदि पजिशनाव दंमोन दाबो एखे पजिशनावनो दङ आरो जोंनि पजिशना हदायबो बिदिनो थागोन आरो जों लाखिनो थाखाय जों सेस्था खालामगोन रायजो राजाफोरा UPPLनि दुरबलताखौ नुनानै दायो BPFखौ सापर्ट खालामगासिनो दङ आरो बांसिन जोंनियाव फैगासिनो दङ आरो जों साननैसोनि उनाव जों जयनिं प्रग्राम लाबावगोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जेसेबां माने अन्य दलनि वर्कारफोरा जोंनियाव हायनो नागिरदों बेहायखि जाहा BJPनि वर्कारफोरा जोंनियाव जइन जागोन आरो UPPLनि वर्कारफोराबो जोंनियाव जइन जागोन जों बेखौ थाबैनो उदालगुरि जिल्लानि जितु हदर टाउन बेयाव जों लानाय जागोन आरो जों कुनु जोंनि वर्कारफोरा कुनु राजनीतिक दलोआव थांनानै हाबहैयाखै बेनो जोंनि मोजां लक्षण आरो बे बेलायाव जाहा जोंनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारिया बिथाङा जिखिनि दायित्व लानानै खामानि मावनांगौ बेखिनिखौ बिथाङा मावगासिनो दङ। थेंक इउ।